हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि एनिता दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय हनै सतिया हाथाया लांगौ माने जों गामियाव मोनसे प्रग्राम दोङो आरो भिडिअ बानायदो आरो दे नायनो नोंनि हाथायखौ हाथायानो गैया सतिया ओमफ्राय बैलाय जोंनि गामिनि गिर्जाया नै जों गामिनि लामाया दासिमबो माने सिसि ब्लकबो जायाखै पाकानिबो जायाखै बिटिआर सरकाराबो नायाखै मा जागोन मोनथिया नै दासिमबो कासा लामायावनो दङ जों गामिया ओमफ्राय मेन आं बुंलांनोसै जोंनि गामियाव मोनसे प्रग्राम दङ बे प्रग्रामानो जाहैबाय माने माजबादाव मोनसे गोदान गिर्जा बानायदों आरो बे गिर्जाखौ जोंनि गामिया माने हाखा मण्डली हिसाबै लानो नागिरदों हाखा मण्डली हिसाबै माने दालाय मण्डली हिसाबै जोंनि मण्डलीनो माने गनायथि होगोन आरो दिनैहाय ओमफ्राय जोंनि मण्डलीया बिथांमोननि मण्डलीखौ नायनांगौ बिदि बिबाना थागोन आरो बिनिनो मोनसे प्रग्राम दङ आरो गनायथि होनाय बेनिफ्राय दायो जों थांगासिनो नै बियो जों गामिनि लामा ओमफ्राय गिर्जानाव मोनसिगोन बिनिनो माखासे माबाखौ प्रग्रामखौ खोन्थानो नागिरदों आरो आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोनाबो नायदो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो आं जेसे हायो खोन्थानो नाजानोसै बेसेबां हायो मिथिलांसै आरो बे प्रग्रामखौ जों गामिया हाजो खाथि नालाय हाग्राबो दङ आरो नै हाग्राबारिबो हाजो खाथि गामि आलासिफोराबो मोनफैबाय जाय माने गामिखौ जोंनि मण्डलीया हाखा खालामगोन बे मण्डलीनि मानसिफोरा फैबाय आरो बेनिफ्राय माखासे बिबिसिनि आलासिफोरबो फैदों ओमफ्राय जोंनि आनसलिकनि आलासिफोरबो फैदों आरो देखायलांसै आं जेसे हायो इथिं दोङो नै माबाया गिर्जा न'खौ इथिं बानायनाय जादों प्रग्रामा जाजेनबाय फैदोंब्लाबो जों बे समायाव जों फोरबोनि लागै जों मोनसे जों गोसो मोनसेयै गोसो मोदोम जिउ होनानै बे गोथां इसोरखौ जों बाख्नायनि जों सिबिनि गिबिसिनथारावनो इसोरनि गाहाम बाथ्रा आं फरायनो लागै आखायाव लादों बिनिखाय नोंसोरो गाव गावखौ गोथारै लाखिदो आंनि आयेनफोरखौ फालिदो मानोना आंनो फोरबोआ आंनो नोंसोरखौ गोथार खालामगोन गासै पृथिबिनि मानसिफोर फोरबोनि मुङै गोबारै रंजादो आरो गोथों लामाजों आखल गोनाङै थाबायगोन आशीष लेकर नीचे आती है स्तुति आराधना ऊपर जाती है आशीष लेकर नीचे आती है प्रभु हमारा इतना महान देखो हमसे करता है प्यार प्रभु हमारा इतना महान देखो हमसे करता है प्यार हालेलुया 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 बाख्नायनाय सिबिनाया गोजौआव थाङो आशीषखौ लानानै गाहायाव फैयो बाख्नायनाय सिबिनाया गोजौआव थाङो आशीषखौ लानानै गाहायाव फैयो जोंनि फोरबोआ बेसेबा गेदेर नायहर जोंखौ बेसेबा अनो जोंनि फोरबोआ बेसेबा गेदेर नायहर जोंखौ बेसेबा अनो
बाख्नाय जाथों फोरबोनि मुं बाख्नाय जा आरो बे गथायनाय आरो बे नाजावनाय बे फारि बिलाइयावहाय इसोरा जोंखौ गथायसे खालामबाय बे गासैबो इसोरनि अननाय अनुग्रह दयाजों आरो जि बाखि सम दंबावो जों बे फोरबोनो जों गथायखै जों बेहेकै स्पेशली बे गोथां इसोरखौ जों हामबायनाय जों आरज खालामनि जों लोगोसे बे समाव गावनि गोसोजों जों मालायनि थिननायजों नङा गावनि गोसोजों जों गावनि अन्तरजों जों बे गोथां फोरबो इसोरखौ जों हामबायनाय जों आरज खालामनि जों लोगोसे बे समाव जों आरज खालामनि दाइन बे समाव नोंखौनो हाजासे हामबाय रामबायदों धन्य धन्य अनख फोरबो नोंनि मावनो गौरब जाथोंसै हसाय जोंनि मण्डलिनि बुंगिरियानो बे खामानिखौ मावो गिबियावनो जोंनि बासायगिरि आफा इसोरखौ अनख आफा इसोरखौ जों हामबाय होनदों आरो बे फारि बिलाइयाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि बिबिसिनि मानगोनां ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि रेभारेन्ड सार आरो जोंजों हांख्रायनानै लेंहरजानाय आलासि नोंथांमोन आरो बेयाव जथुमनो हानाय बयबो इसोरनिफ्राय नोंथांमोन गासैनिसिम आंनि खुलुमनाय बावहरग्रोबाय बे समावहाय जोंहा फारिलाइयाव दङ आलासि बरायनाय आरो नाजावनाय सिनायथिबो दङ गासैखौबो जों सिनायथि होनो हायाबाबो जों किसुमान बे समाव सिनायथि होनो हास्थायसिगोन एसे सम लासिगोन आरो बोथोरखौबो बेबायदि गरम जागोन ससियेल दैमारि सारखौ अननानै सिगांथिं दान्दिसे गसंनानै खावलायदों आरो लोगोसे बिथांनिनो मिसेस दंफैयो अननानै बिथांखौबो सिगांथिं खावलायनो हास्थायबाय लोगोसे बेबायदिनो दान्दिसे अननानै दसे अननानै आं गासैखौबो खनसेनो लेंहरनो सानबाय दान्दिसे साराबो गसंनानै थाथ'दों अननानै खनसेनो फोजोबनो थादों लोगोसे जोंहा बिबिसिनिफ्राय बेसेबां सफैनो हादों जोंहा जक्रा बाक्टिस मण्डलिनिफ्राय बिथां बिनुद दैमारि सार बिथांबो सफैदों आरो लोगोसे एडेनबारि बाक्टिस मण्डलियाव सफैनानै जोंनि बिबिसिनि एसिस्टेन्ट ट्रेजारार जुनियर दैमारि आरो बेनिफ्राय एरिया पास्टर जोंनि बिथांखौबो खावलायदों सिगांथिं दान्दिसे गसंनो बिबिसिनिफ्राय सफैनानै जों गासैबो आर'नाइ गानहोनानै बरायना लानो बे गोनां हाबाफारि बेखौ होलांनाय मानगोनां दैदेनगिरि लोगोसे दिनैनि बे मेहेर गोनां हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि बिबिसिनि ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि नेहाथारि सार लोगोसे एसिस्टेन्ट ट्रेजारार आरो दखाननि जोंहा बिथां बिनुद आरो बे दखानिनो जोंहा गेदेमा नोंथांमोन मानगोनां बुंगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिफाननि मावथिफोर लोगोसे दखान मावथिफोर साफ्रोमनोबो आंनि गोजोननायखौ नोंथांनिसिम बावहरनाय जाबाय दानो जि आयदा बे जाहैबाय माने बिमा मण्डली लोगोसे दालाय मण्डली नाजावनाय गथायनाय बे हाबाफारि आरो बेनिखाय बिनि सिगांनो आङो इसोरनि बाइक खन्थाइखौ इच्ছা खालामदों बेनो जाबाय जिहुसुआ 1 8 पद जसुआ 1 बालाकनि 8 सिरि आं प्राणिहनि এই ব্যবস্থা পুস্তকনি তোমার মুখৰ পৰা আঁতৰি নাযাও কিন্তু তাত লিখা আটাইখিনিকে পালন কৰি সেইমতে কাৰ্য কৰিবলৈ তুমি দিনে ৰাতিয়ে তাক ধ্যান কৰা কিয়নো তাকে কৰিলে তোমাৰ শুভগতি হ'ব আৰু তুমি কৃতকাৰ্য হ'বা बे इसोरनि बाइकखौ साफा थेबा खालामथोंसै जसुआखौ बुंनाय बाथ्रा बेवहाय जों मोननो हादों आरो जों मिथिगौ बेनिखाय आं बेखौ इच्ছা खालामदों जि दिनैनि बे गथायनाय नाजावनाय हाबाफारियाव जिखौ लिरदों बे लिरनायखौनो जोंहा कालबारि मण्डली लोगोसे माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिप बिथांमोना जेरैहाय बेवहाय लिरबाय बे लिरनाय बादिनो खामानिखौ मावलांगोन आं बेखौ हांख्रायदों आरो बेखौनो खालामब्ला गाबेला बुंदों गासैबो खामानिया जाफुंसारगोन देरहानो हागोन जों बेखौ मोननो हागोन बेनिखाय दाबो बे खालामनायनि आङो फोरमायनो होगोन कालबारि बाप्टिस्ट मण्डलीनि नाजावनाय रादाय बिलाइ जों बासायगिरि फोरबो जिसुनि रायजो फेरनायनि थांखि लानानै नावहिरा दखाननि सिङाव थानाय माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिप लासो माजबाद थाना माजबाद पिन नम्बर 7845 जिल्ला उदालगुरिनि फोथारिफोरखौ ख्रिस्टियान आत्मिक जिउमारि फेदेरनाय फोलावनाय आरो दुखु सुखुनि समाव बानजायनानै बोलोग्रा खालामना गाहाम राव फोसावनानै गोदान गोदान मन्दिर गायसंलांनो थाखाय दिनैनि इंराजि 7/11/2021 अक्ट' रबिबार सानखालि जोंनि कालबारि बाप्टिस्ट मण्डलीया नावहिरा दखाननि सिङाव थानाय माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिपखौ जोंनि दालाय गिर्जा होननानै गनायनानै लानाय जाबाय बुंगिरिनि सुइ थागोन बेवहा बे कालबारि मण्डलीनि लोगोसे नेहाथारि थागोन बे जाबाय गथायनायनि मोनसे फोरमान बिलाइ बिथांमोना सुइखौ होबाय थागोन बिनि गेजेरावनो आरोबाव माजबाद टाउन फेल'शिपआ जे नाजावदों बेखौबो आङो बे समाव खालामनो थाखाय इच्ছা खालामदों
सिम आफादगिरि नेहाथारि माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिप माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिपनि फोथायगिरिफोरखौ गालबारि बाप्टिस्ट मन्दिरनो गथायनाय इसोरनि रायजो फेरानि थांखि लानानै आत्मिक जिउआव फेदेरनाय फोलावनाय आरो दुखु सुखुआव हेफाजाब होनायनि थांखि लानानै दिनैनि इं 7/11/2021 अक्ट'आव नायहो दखाननि सिङाव थानाय माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिपनि फोथायगिरिफोरखौ नायहो दखाननि सिङाव थानाय गालबारि बाप्टिस्ट मन्दिर लासो आं बेखौ मिथालिया जों गासैबो मिथिगौ बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि आरो नायहो दखाननि बिमा मन्दिर हिसाबै नोंथांमोननो दिनै गथायनानै होनाय जाबाय लोगोसे माजबाद टाउनाबो बेखौ नाजावनायनि रादाय बिलाइ जोंनि बासायगिरि फोरबो जिसुनि रायजो फेरानि थांखि लानानै आत्मिक जिउखौ बोलोगोरा खालामनानै गाहाम फोसाब आरो धोरोमखान्थि बिथिङाव देरलांहोनो लोगोसे खोनांगोन दुखु आरो सुखुनि समावबो लोगोसे थाफानानै हेफाजाब होनायनि थांखि लानानै नायहो दखाननि सिङाव थानाय गालबारि बाप्टिस्ट मण्डलिया जोंनि बिमा मन्दिर जानो नागिरनाय बेलायाव जोंनि माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिपनि फोथायारि बयबो गोजोननायजों बिथांमोननि थोननाय आरो बोसोन बादियै नायनायजों आरो मोजां सोमोन्दो लाखिनायजों गासै खामानिफोरखौ मावफुंगोन होननानै दिनैनि इंराजि 7/11/2021 अक्ट'आव गालबारि बाप्टिस्ट मण्डलिखौ दिनैनिफ्राय जोंनि बिमा मन्दिरनि गोसो गोथारै आदबना लानाय जाबाय आरो बेवहाय सहि खालामगोन जोंहा आफादगिरि लोगोसे नेहाथारि माजबाद टाउन फेल'शिपनि आफादगिरि नेहाथारि बाहायदो गालबारि मण्डलियाबो आरो लोगोसे माजबाद टाउन फेल'शिपआबो गावबा गावनि गिर्जायाव आरोबाव खनसे सायै फरायनानै होगोन उनाव आं बेखौ खावलायनाय थाबाय बे समावहा बे रादाय बिलाइखौ आङो आफा इसोरनि मुङै आरो नोंथांमोननि खायखाते आङो बे दिननिफ्राय माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिपआ जोंनि रायजो जाबाय होननानैहा बे रादाय बिलाइखौ आङो मान गोनां खालामनो गथायनानै होनाय जाबाय नोंथाङा लांफैगोन जों माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिपखौ जोंनि गालबारि बाप्टिस्ट गिर्जानि दालाय गिर्जा हिसाबै मोननानै जोङो रंजानायजों गोजोननायजों फोरबो जिसुनि मुङैनो जों नाजावबाय आरो सिगांथिं जिखिनि मावनांगौ बिबानफोर जोंनियाव गोग्लैगोन गासै जेंना जेंसिनि गेजेरावबो जोङो फोरबो जिसुनि मुङैनो मावनो नाजालांगोन आं गोजोननायजों बेखौ नाजावनाय जाबाय हामबायसै बे समाव आरोबाव दिनैनिफ्राय गालबारि मण्डलिया जोंनि मण्डलि अर्थात माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिपनि बिमा मन्दिर जाबाय होननानैहा बिथांमोना नाजावना लाफैगोन बेनिखाय आं खावलायदों जोंहा सासे फैगोन दे आफादगिरि फैगोन दे आफा इसोरनि मुङै बे रायज्लायनायखौ गथायनाय जाबाय आफादगिरिनो गिबियावनो इसोरखौ हामबायनो आरो लोगोसे बर' बाप्टिस्ट कनभेन्सननिफ्राय सफैनानै सारमोन आरो लोगोसे जोंनि बिमा मण्डलिनि बुंगिरि आरो लोगोसे साफ्रोम ख्रिष्ट फोथायारिनिसिम जोंनि माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिपनि जानानै जोंनि गाहाम हामलायनायखौ हरनाय थाबाय जोंहा बुंनो गोनाङा बेनो जोङो माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिपखौ जोङो दा जा एसे बिबुंथि दङ बे समाव बुंनांगोन अब्लाबो आङो नैबेखौ जोङो जे गोदाव सोराव माजबादाव दङमोन नाथाय जोंनि गोदाव सोरावखौ जोंनो बेबादि मोनसे सायख्लुम होनानै जोंनो जिरायनो थाखाय बा जोंनो फोरोंनो थाखाय गालबारि बाप्टिस्ट मण्डलिया पालकनिफ्राय आरम्भ खालामनानै गुथै सुगिदारसिम बेबादि महिला दैदेनगिरिनिफ्राय गुथै मेम्बारनिसिम जोंखौ अनसायनानै लानायनि थाखाय जोङो नैबे गालबारि बाप्टिस्ट मण्डलिखौ जोङो बिमा हिसाबै जोङो नाजावना लाबाय आरो लोगोसे बेजोंनो बिथांमोननि जे देहा परामर्हा बेबादिनो जों सोलिगोन होननानै जोङो आसाबादि आरो बेजोंनो लोगोसे जोङो धन्यबाद होनाय हिसाबै जोंखौ जे अनसायबाय जों बिनि थाखाय गालबारि बाप्टिस्ट मण्डलिनि पालक महोदयखौ जोंनि आदाया फैनानै जोङो नाजावनाय हिसाबै जोङो सन्मान होनाय हिसाबै बेखौ आर'नाइ गांसे होनानै जोङो लायो हामबायसै आरो बे एखे रादाय बिलाइखौनो दख'रानोबो होनाय जाबाय बेनिखाय दख'रानि आफादगिरिया बेखौ लादों इसोरखौ हामबाय होनदों आरो बेयाव नुजाथि फैनानै साफ्रोम इसोरनि फिसा नोंथांमोन बयनिसिमबो बासायगिरि फोरबो जिसुनि मुङैनो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय जों गोजोननाय मोनदों जोंनि नावधरा दख'रानि सिङाव थानाय गालबारि बाप्टिस्ट मण्डलिया दिनै मोनसे गेदेर बिबान रुजुना लाबाय आरो बे मोनसे इसोरनि परिचर्या आरो इसोरा जों बयनोबो बे बिबानखौ होलांदों आरो दिनै बे बिबानखौ गालबारि बाप्टिस्ट मण्डलिया दिनै नाजावना लाबाय आरो इसोरा आशीर्बाद खालामदों बे मण्डलिखौ आरो लोगोसे दालाय मण्डलि एबा माजबाद टाउन बाप्टिस्ट फेल'शिप बिथांमोनजों
दायो सोमोन्दो आरो बिथांमोननि दुखु सुखु बे गासैखौ दा बे कालबारि बाप्तिस्ट मण्डलिया माने बिथांमोननो गासै माबाखौ होनो थाखाय बिथांमोना ओंखारबोबाय बेवहाय हामबाय होनना बुंदों जों गोजोननाय मोनदों दख'रानि जानानै आरो जोंबो दख'रानि जानानै जेसेबां हायो बे बिमा मण्डलि आरो लोगोसे दालाय मण्डलि बिथांमोनजों लोगोसे जों सोमोन्दोआव थागोन आरो जेसेबां हायो जों हेफाजाब खालामनो थाखाय नाजागोन आंनि सिगां बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय धन्यबादसै आरो बे एके खाजाय बिलाइखौनो जोंनि BBC बिनोबो बुंनाय जासिगोन आरो बेनिखाय सासपुकनि सारा बेखौ बे समाव लांफैगोन दिनैनि बे बिसेस फरायनायखौ दैदेननाय दैदेनगिरि आरो बे फारिलाइयावहा सफैनो हानाय गासै इसोरिफ्रा नोंथांमोन आं बे समाव गोलाव बुंनो सानाखै दा लास्ट आं एसे फंनैसो बुंखागोन बेनिखायनो इसोरखौ हामबाय होनदों लोगोसे गालबारि बाप्तिस्ट मण्डलिखौ हामबाय होनदों लोगोसे मासबाद टाउन बाप्तिस्ट फेल'शिपखौ हामबाय होनदों नोंथांमोना गथायसे जानानै रायज्लायनानै बेबायदि मोनसे बिमा मण्डलि जानो आवगायबोबाय आरो बिनिफ्राय मासबाद टाउन बाप्तिस्ट फेल'शिप नोंथांमोनाबो बिदि मोजां सोमोन्दो लाखिनानै आरो साननानै जोङो मोनसे बिमा मण्डलि गोनांथि बेखौ नोंथांमोना सानखांबाय आरो बेबायदिनो रायज्लायनायनि गेजेरजों बे गासै आसुनिया बा बे इसोरनि प्लानखौ नोंथांमोना साक्सेसफुल खालामबाय बेयाव जों हसायै गोजोनदों जोंनि बर' बाप्तिस्ट कनभेनसननि जानानै गमामायैनो जोंनि बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै नोंथांमोन साफ्रोमखौबो हामबाय आरो हामबाय होनाय थाबाय आरो जेरैबायदि जि बेवहाय रादाय लिरबाय बेयावथ' फंनैसोल'सो लिरदों खिन्थु बेनि बांसिन बिमा मण्डलि जानाय मा मावनांगौ बिबान जागोन आरो दालाय मण्डलियाबो मा रोखोमनि सोमोन्दो लाखिनांगौ बे गासैखौ निश्चय मावफुंनांगोन आरो इसोर जि थांखि बे गासै थांखिया जाफुंसार जागोन इसोर नोंथांमोनखौ बिदि गेदेरथार आशीर्बाद खालामबाय थाथोंसै हामबायसै हामबायसै जोंनि गथ'नाय हाबाफारि बे जोब्बाय आंनिफ्राय जोबथा अनुरद जोंहा मासबाद टाउन फेल'शिपखौ फेल'शिपखौ माने लाबाय थाया लाबानो बेखौ मा खालामगोन मोनसे मण्डलि खालामगोन आरोना थाबैनो खालामगोन आं बेखौ अनुरद खालामदों ना नाथाय बे फेल'शिपआ थाबाय थाया नाथाय मा मासबाद टाउन बाप्तिस्ट चार्च मण्डलि बेजों जागोन आं बेखौ खावलायदों आरो आंनि खामानिखौ आं जोब्बाय हामबायसै हामबायदों दख'रा खुंगिरिखौ गावनि बिबानखौ मावनायनि थाखाय जोंहा मोननैसो रेसपन्सिबिलिटि मादार चार्च आरो सिस्टार चार्च नाथाय बेखौ बुंनो हागोन आं खिथानो हाला जायखिजाया दायो खालामबाय मातृ मण्डलि जाबाय जाहा कालबारि बाप्तिस्ट मण्डलिया मिथिखादों आखायाव आथिङाव खदाल गिदिर गिदिर माने गोथां गोथां माने बिदि दोजायालासिनो गोरलैयैनो जाहाथे बै पापि मानसिफोरखौ पापनिफ्राय उद्रायनानै बासायजानायखौ होनो हायो बेबायदि मोनसे सिन्ता सोनो होदोंमोन जिसु ख्रिस्ट'नि मावगोजाव बेनिखायनो बुंदोंमोन जे जुदि सम्भब जायो बे आंनि पान पात्रखौ नों गोजान खालाम हाया बेखौ गोजान खालामनो हाया खारन बेनि थाखायनो इसोरा हरदों बे इसोरनि प्लान खाबियो दा बेनिखाय गोरलैहै जाया दा नाथायबा जुदिও उइदिन सेकेन्ड नि भितराव जिसु ख्रिस्टआ बे सेन्टेन्सखौ बाहायदोंब्लाबो खिन्थु अबसे बे सेन्टेन्सखौ बाहायनाय समाव माहाय गोजोनदोंमोन दा सैताना माहाय हादोंसैलै बे दुखुखौ लालासिनो गोरलैहै देरहानो नागिरदों माहाय रंजादोंमोन दा अबसे सैताना खिन्थु लोगो लोगोनो मा बुंफिनखायो जिसुआ मा बुंफिनखो गोसोआव दं नङासै नाथायब्ला नोंनि इस्सा बायदिसो जाथों समर्पण सम्पूर्ण गथायबाय गासैखौ नंगौ जुदि जाथावबा आंनि पान पात्र बिदि सिगां आंनि सिगां गेदेर टेम्पेसन गेदेर मोनसे बाथुखा धुमुहा बिदि हाथावोब्ला नाथाय आंनि इस्सा बायदि जाथों नोंनि इस्सा बायदि जाथों नै बेबायदि एखेबारे बाध्यता जिसु ख्रिस्ट'नि जिबनावबो नुजादों आरो जोबोद दुखु खस्थ' सैसोनाय बे देरहासार खालामबाय बेनिफ्राय मा होनो जहन 5:19 फुटावबो बेखौबो बेयावबो जों मोननो हायो जे मा होनो बिफाया जिखौनो दिन्थिदों बेखौनो बियो मावफुंजोबदों मोनसेबो बिफानि बाहेरायाव थाङाखै थिग बिदिनो जोंबो दिनै नंगौ आंबो फिसाला फिसाजो जानानै आंबो अबसे गावबो क्रिएट खालामनांगोन गावबो रोंलांनो मावलांनो हास्थायनांगोन दिनै मासबाद टाउन फेल'शिपआव थानाय नोंथांमोन बायदि फोथायारिफ्राबो नोंथांमोनाबो गावबा गावबो क्रिएट खालामनांगोन गावबा गावबो देरलांनो थाखाय नाजानांगोन नाथाय बेजोंनो लोगोसे खिन्थु जिसु ख्रिस्टआ जेरै बिफा जेरै मावनो दिन्थिदों बेबायदि रोखोमनि जोंफोरबो नाम्बार वानखौ इसोर दं आरो बिदिनो मातृफोर दं जोंनि गेदेर गोलाव जायफोर ब्रह्मसत्ताफोर दङ आनसलिकआव दङ मण्डलियाव दङ आरो नोंथांनि थाखाय बिसेसकरि नैबे कालबारि बाप्तिस्ट मण्डलि नै बेजों बेबायदि रोखोमनि मानिलायनाय रेसपेक्ट खालामनायनि बेयो थानांगोन सेकेन्ड थार्ड
नै बेबायदि जुदि मानिस्लायनाय अब्ला अबिडियेन्स धर्मिया सयता हल्लपद बियो मथेन नोंखो आंखो जोंखो दैदेनलांगोन बे अबिडियेन्स टु गड लिड्स राइटियासनेस इसोरनि बाध्यता जानाया आरो मा होनो इसोरनि फिसाफोरनि बाध्यता जानाया अर्थात मण्डलीनि बाध्यता जानाया मण्डलीनि दैदेनगिरिफोरनि बाध्यता जानाया मथे दैदेनलांगोन धार्मिकता लामाथिं बेखौ दैदेनलांगोन नाम्बार 4 प्रथम बिथारि खोथा सुइद हलपदा बेखौ लिरबादों जे बे मानिनाया बाध्यताया इसोरनि बाध्यता जानाया बेजों बे आरो जोंनि गेजेराव मानिस्लायनाया लिड्स टु हलिनेस पवित्रता बै धार्मिकता नैबे पवित्रता फ्राय अलमस्ट नाथायबा एसे भाग खालामदों बे हलिनेस पवित्रता गोथारथि नै बिखौ माने दैदेनलांगोन आं पइन्टआव बुंसै बेखौ बेनिफ्राय मानो बाध्यताया द्वितीय करन्थिया 10:4निफ्राय 5 लिरबावदों जे बे मानिनाया एबा बाध्यताया मा होनो जेब्ला जों जागोन तेতিয়াह'ले बेबायदि जिबना माने आध्यात्मिक जिबनाव जययुक्त स्पिरिचुवेल माने भिक्टरि आं दहाय बुंदोंमोन देरहासार जानाय जों माब्रै देरहासार जागोन सोनारगोन बाध्यतानि सायाव सोनारगोन जोंनि आध्यात्मिक जिथु जिबन जोंनि जिथु आत्मिक जात्रा नै बे माने जययुक्त जागोन जेब्ला जोंफोरो मा होनो मानिग्रा जागोन मानिस्लायग्रा जागोन बेजों बे नैबेयाव जययुक्त जाथारगोन गोथावना मा मा मैगं दालि जल लाब्रा अमा बेदर ना बानलु बाथोन टलेट जाखांबाय दे नाखौ जानो हागोन खाबाय नोंसोरलाय मोनजायाखै दसे नेदो दै
माइरंल'सो मोनजेनदोंना ओंखामा टेस्टि एकदम गोथाव मा माइरं जोसा बरिया Amon, kamu dengar mana ke? Mana ke? Dah. Tuh kita mana ke? Tuh kita ada. Saya ke? Tuh sini nanti ada kita. Kalbari aja girsani mosakhawriफोर Gamsi look here tasty or not ang dalil kaya na dah khamai pura she is busy taking video Harsing-harsing haina kan namanya? Deh, harsing-harsing haina ni zade. Kalbari aja kita nih mosakhawri. Pahiran lagi deh. Gothau थारनो. Lagi. Bicara kenny जाबाय ओंखाम जाग्रायाव खनसे जाबाय लंगराव खनसे जाफैबाय खननै जाबाय गाबोन आदाब गोथाव ना गोथाव स्पेशल प्रग्राम मोन ना दिनै माबायदि मोनदों दिनैनि प्रग्रामखौ खुंना जोबोद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों दे लावनै माबायाव माखासे खप्तेबे परिसारगा दुखुसो जादों ना लाजिदों परिसारगा मोखाङा एसे देखायदो Kalbari Mondolini Secretary ओंखाम थोआसै माने बेखायनो ना आन्था जाना थानांगौ जाबाय नाखौबा सेरनै सेरथामसोबाबो मोनजागोन नाथाय ओंखामबा गैला संनो बाबाय बेखायनो ना आन्था जाबाय आं दिनैनि फारिलाइखौ खुंनानै माबायदि मोनदों जोबोद मोजां मोनदों आरो नाबो मोनजाबायना साबसिन मोनदों आरो नाबो मोनजाबायना साबसिन मोनदों Thank you